साननैसो सिगां माने आब' प्रितिया माने जन आदानि हिन्जावखौ माने भिडिअ'खौ देखायदोंमोन आरो रिभिल श' खालामदोंमोन। थ' बेयावनो माने आदा जन गारजिया गाज्रि मोनदों आरो माने आब' प्रितिखौ माने फेसबुकनि थ्रुयै माने माबा पस्ट खालामदों आरो माने बिनि एक्सनो लायनो माने माबाया प्रिति नार्जारिया आब' प्रितिया माने बिनिनो माने एक्सनो लाय आरो बोसोरनै ना बोसोरथाम रिलेसनशिपआव दंमोन आरो। थ' बिदि जानाङा आरो बिसोर जाबाय सेलिब्रिटि नालाय बिसोर मानसिखौ नायनो लुबैयो बिसोरनि मा होनो फेमिलि बिसोरनि डिटेल्स बिसोर मा खालामो मा थायो आरो बिसोरनि हासबेन्ड वाइफ आरो बिसोरनि बिमा बिफा फादार मादार सबखौबो माने रायजोफोरा मिथिनो लुबैयो आरो। थ' बेयाव जन आदाया गाज्रि मोननांगौनि जेबो गोनांथि गैया आरो सेलिब्रिटि मानसि नालाय सेलिब्रिटि मानसिफोरखौ नायनो माने बिसोरनि थंफोरखौ एड्रेसफोरखौ आरो सोर आरो बिसोरनि हिन्जावफोरखौ नायनो मोजां मोनो आरो माने रायजोफोरा बिराद हांखुर जानानै थायो। थ' बेयावनो आदा जनसा गाज्रि मोननांगौ जेबो गोनांथि गैया आरो। आदा जन गारजिया माने मालायखौ माने फेसबुक हक बा इउटुब हक माने इउटुबनि थ्रुयैनो माने मालायखौबो जावनो हायो एरख'लायो आरो बिराद एरख'यो आरो बहा मा दङ गुदुं सिङाव मा दङ मा गैया बेखौ एरख'यो आरो। थ' दायो बिनि हिन्जावखौ जास्ट माने मोखां बे रिभिलाव देखायदों आरो बेयावनोथ' बियो गाज्रि मोननांगौनि जेबो गोनांथि गैया आरो जास्ट सामान्य खिथा। थ' बेयावनो गाज्रि मोननांगौबा थ' गुबुननि भिडिअ भाइरेलफोरखौबा जाला माला माने एरखा खालामनो हायो आरो। थ' गावनिबा बयबो बिदिनोखा बेखायनो मानसिफोरखौ बुंदों आरो आं इउटुबारफोरखौ बुंदों आरो जियानो जा माने मालायफोरनि माने दाय मोनबाबो दाय मोनाबाबो मालायखौ माने जाला माला एग्रां एग्सि बा रायसि खालामनाया मोजां नङा आरो। गावखौबो सानग्रोनांगौ आरो गावाबो इयुनाव मोनसे नङा मोनसे मायाबा गोरोन्थि खामानि मावगोन ना। थ' रायजोफोरनो देखायनो मोनदों आरो बेखायनो माने दाय जादों प्रितिखौ गावनि एक्स होननानै बुंदों। बोसोरथाम ना बोसोरनै रिलेसनशिपआवलायनो दंमोननोलाय बेलाय मा जाखो मालायखौ जावनो हायो मालायखौ रायनो हायो समाजनि मोजां साजेस होयो भिडिअ मोजां बनायो। थ' जास्ट माने फेस रिभिल खालामनायावनो दे आदा जन गारजिया आब' प्रितिखौ बेबायदि पस्ट खालामनाया मोजां जायाखै आरो। थ' बेयाव जन गारजिनि गोरोन्थि आरो आदा जन गारजिनि जों बेखौ डाइरेक्ट नुहुरखादों। थ' गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आदा गारजि नांगौ आरो आदा जन गारजिनि हिन्जावाबो माने सिनेमा लाइनाव दंमोन आरो आवगायाव सिनेमा लाइनाव थानाय मानसिना माने एक्टिं खालामोमोन। थ' माने बेयाव माने जास्ट जेबो गोनांथि गैया आरो मिथिनांगौ थायोना माने सेलिब्रिटि मानसिफोरखौ मिथिनांगौ जायो गोनांथि दङ ना माने मानसिफ्रा माने मिडियाफ्रा सेलिब्रिटिनि उन खारफायो आरो। थ' बेयाव माने खिनाय जानाय लोंनाय माने मिडियाफ्रा उन खारफागोन आरो बिसोरनि थंखौ एड्रेसखौ आरो सोरदो हाबा जाखो हासबेन्ड वाइफनि नामा मा आरो फेमिलियाव सोर दङ बेफोरखौलाय आरो मिडियाफोरा माबाखागोन। थ' बेयाव आदा जन गारजिया गाज्रि मोननांगौनि जेबो गोनांथिया गैया आरो। थ' गाज्रि दामोन आदा जन गारजि आंबोथ' मिथियामोन आरो आदा जन गारजिनि हिन्जावा बेनोमोन नामा होननानै। थ' बेनोमोनबाबो माने जों मिथियामोन आरो सिगाङाव। थ' प्रिति आब'आ दिन्थिनानै होबाय थ' मोजां मोनबाय जोंबो नायनो हांखुर जायोना आदा जन गारजिनि हिन्जावखौ नायनो बा सेलिब्रिटि बा एक्टर एक्ट्रिसफोरनि हौवा हिन्जाव कापोल बेफोरनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो आरो। थ' बेयाव माने जेबो गैया जास्ट सिम्पोल बाथ्रासो बियो जास्ट माने आंबो सानदोंमोन आरो आदा जन गारजिखौ हाबा जायाखै सेंग्रासो हेन्डसाम मोजां बडि फिट हेन्डसाम नायनो मोजां। थ' सिख्लाफोरा फाग्ला जालायो आरो आदा जन गारजिनि थाखाय। थ' बिनि थाखायसो गाज्रि मोनबाय नामा आदा जन गारजिया। थ' हिन्जावनि फेस रिभिल देखायनायनि थाखाय फेसखौ देखायनो थाखाय गाज्रि मोनबाय नामा। थ' बेखौ मिथिया आरो मानसियाबो हेन्डसाम नालाय सिख्लाफोरा हाबा जाखान्दाबाबो माने आजिखालिनि सिख्लाफोराथ' ओरैबायदि बारसोमखायो माने हेन्डसाम नुबानो आरो आदा जन गारजियाथ' ओरैबायदि हेन्डसाम नालाय दारि गोनां बडि गोनां फिट। थ' बेखायनो माने सिख्लाफोरा फाग्ला जायो आरो बिनिखायनो बुंजानो बादोंमोनदां माने दिन्थिजानो बादोंमोनदां आरो आदा जन गारजिया गावनि हिन्जावखौ।